Hello guys, it's me Ansu. Asa खालामो गासैबो थिगानो दं. Anyways, जों दाखालि बावै मोननै भिडिअ बानायदोंमोन जायनि मुङानो जाहैबाय अनसुलि बिनानाव चैप्टार 1 आरो अनसुलि बिनानाव चैप्टार 2. नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखैब्ला अन्नानै नायहैथां. मानो होनोब्ला जों बे भिडिअखौ जोबोद मोनसे सेन्सिटिभ इश्युसखौ लानानै बानायदोंमोन जायखौ मोनथिनो जोबोद दरकार. नोंथांमोना लोगोफोरजों शेयार खालाम, फेमिलिजों शेयार खालाम जाहाथे बयबो बे बाथ्राखौ मोनथिनो मोनो. आरो लिंकआ नै गोजौनि आइ बाटनाव दङ आरो लोगोसे जों डिसक्रिप्शनावबो होनाय दंखायो सिङाव. स' गासिबो नायदो. जियानो जाथोंसै दा नोंथांमोना नायदों एंग्रि बय भिडिअनि ब्लुपार्स. इन्जय. एक्शन. मा फिसा नायनाङा नों इथ नायखाना. जा 3 एक्शन. फिसा फैसा नांगौ. नङा. एक्शन. फायनाङा नों फायनाङा इयावनो था. एक्शन. नो फिसा बेखौनो लांदो. फायनाङा नोङो. फायनाङा नों इयावनो था. एक्शन. जाथ'वाखै. नायदां. एक्शन. Camera action. टाया थांफाबाय नै. माबा दानिया जायाखै. जास्लाबनो होसंयो. एक्शन. माबा बावगारबाय थानानै मा होनदोंमोन आयो? माबा दानिया एक्शन. माथो दालाय माथो एक्शन. जागोन फिसा सानसे समाव दा नों मोजां फरायनानै आंखौ नङालै खोनाय. दा नों मोजां फरायनानै गिदिर एक्शन. फानना बे खानसिखौनो न'खौबो पाका बनायना एक्शन. हाखौ बाननानै बे खानसिखौनो न'खौ आं एक्शन. हाखौ बाननानै बे खानसिखौनो न'खौ पाका बनायनानै बे हाखौ बाननानै खानसिखौनो न'खौबो पाका बनायनोसै आरो बे हाखौ बाननानै आं बे खानसिखौनो हाखौ आरो बे हाखौ बाननानै बे खानसिखौनो न'खौ आङो पाका बनायनानै एक्शन. फाय. কি করে না नायनाङा सिथा आस्ते बारा स्पिड. फाय. धनन्जय सिदा नायनाङा नों नाय प्रिटिखौ. नाहर. एक्शन. एक्शन. नाहरग्रो. नै दसे नै बाय मिनि फार्स्टआव ओमफ्राय माथो सोनासो. इयो आरुस्ता नों नायाखै नोंहा सोर बानियो. एक्शन. नाहर. एक्शन. ओके. मा जाखो मानो बिदि आथाला बायदो? र' थाबाय था. एलाय मानो मिनि. एक्शन. राइट दस मोनसे सायरिया माय बिसोर सानैनि सायाव नंगौ खोनासं होमबा एसां ले. एक्शन. राइट दस मोनसे सायरिया माय बिसोर सानैनि सायाव नंगौ दे होमबा एक्शन. निजोरानि दैया बोयो जिरि जिरि. वाह. निजोरानि दैया बोयो जिरि जिरि. थिग बेबायदिनो नोंसोरनि मोजां मोनलायनायाबो थाथों सिरि सिरि. एक्शन. निजोरानि दैया बोयो जिरि जिरि. वाह. निजोरानि बोयो दैया जिरि जिरि. एक्शन. निजोरानि दैया बोयो जिरि जिरि. वाह. निजोरानि दैया बोयो जिरि जिरि. थिग बेबायदिनो नोंसोरनि मोजां मोनलायनायाबो थाथों सिरि सिरि. एक्शन. निजोरानि दैया बोयो जिरि जिरि. वाह. निजोरानि दैया बोयो जिरि जिरि.
थिग नोंसोर खानैनियाबो मोजां मोनलायना थाथों एक्सन निजोरानि दैया बोहैयो जिरि जिरि वाह निजोरानि दैया बोहैयो जिरि जिरि थिग बेबायदिनो नोंसोर सानैनि मोजां मोनलायनाय सिरसा बेफोरबायदि फाल्तु बाथ्राखौ खोनासंनो एक्सन सिरसा बेफोरबायदि फाल्तु बाथ्राखौ जोंहा सम गैया एक्सन नै जोंनिखौ नाय मा खालामनाय जाखो एक्सन बे नङालै मूर्ख माखौ फरायनो दा माखौ फरायदोंलाय नैबेखौ नाय नै नै DIO दाय' दायो नङालै ब्रा डिअ एक्सन डिअ नङालै दस गोजाननिफ्रायनो नुहुरना जोंखौ बुङो मानसिफ्रा तरुन गगৈ आरो समेन फैदो होननानै समेन ना शाहरुख खान एक्सन एक्सन आरोलाय नोंसोर सानैखौलाय एक्सन आरो नोंसोर सानैखौ माया नुगोन बै बोरमाफोरा एक्सन आरोलाय नोंसोर सानैखौलाय माया नुगोन एक्सन आरोलाय नोंसोर सानैखौलाय एक्सन आरो नोंसोर सानैखौ एक्सन आरो नोंसोरखौलाय माया नुगोन सले ओंखार मा नोंलाय हे गोनां फैफिन फै मा जानो सानदों एक्सन सरि दे होमबालाय 20 एक्सन सरि दे होमबालाय 10 थाखानि मोनसे बिस्कुट एक्सन 10 थाखानि बिस्कुट नांगौ नोंनो हा दस टाकानि बिस्कुट आथिखालाव 10 टाका बिस्कुटखौ प्लास्टिकखौबो मोना मोनबावा 10 टाकानि बिस्कुट नांगोन बेनो एक्सन एक्सन आजिखालि मानो मिनियो खम बैसोआवनो बोराय नुनाय नुबाय नों दखान kerja pas Huna Hina Uri padang naik pergi ya, makan naik pergi ya. Padang. Jadi mundo. Kalam pata. Action. तेरी मेरी कहानी तेरी मेरी कहानी Hey. Ani खाने को मार दे Action. Happy New Year guys! Godan bosanनि गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनाय बावहरबाय। आसा खालामोदि नोंथांमोना आरो नोंथांमोना दिनै 1 2 3 गोनां 1 2 3 action Happy New Year guys! गोदान बोसोरनि गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनाय बावहरबाय। आरो नों आसा खालामोदि नोंथांमोना गोदान बोसोराव